आं फंनैसो बिबुंथि फैनो नागिरदों फेसबुकआव। बिबुंथिया जाहैबाय दा जोंनि सोलिबाय थानाय बिसानि 6 एवार्ड फांसननि सोमोन्दै। दा बाथ्राया जाहैबाय आं जुरि मेम्बारनि सायावसो बेखौसो फंनैसो बुंनो सानदों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आं सानदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बेयाव मोननै केटेगरिनि जा सिनेमा नायदों, खिन्थु मोननै केटेगरिखौबो जयैनो मोनसेयावनो नायनाय जादों। बाथ्राया जाहैबाय आर्ट मुभि हिसाबै रजनि बसुमतारी मेडामनि आरो दा लकेल फिल्म जिथु कमार्सियेल मुभिनि सायाव आरो। दा बाथ्राया जाहैबाय मेडाम रजनि बायदिनि जिथु गराय फाख्रि सिनेमाया गोबां जायगायावनो आसामनि गुबुन गुबुन स्टेटआवनो गोबां केटेगरियावनो एवार्ड मोनबोनाय सिनेमा। दा बे सिनेमाया जोंनि नैबे लकेल जिथु एवार्ड फांसनावहाय मा हिसाबै बे कम्पिटिसन नांगोन? जा आर्ट फिल्मखौ हिसाबै एक्सट्रा नायनांगौमोन आरो कमार्सियेलखौ नायनांगौमोन, दा जयैसो नायनाय हिसाबै दा मेडामनो जिथु बेस्ट फिल्म बा बेस्ट डाइरेक्टर जुदि मोनाब्ला मेडामखौथ' लासिं सिं खालायनाय जागोन जों जिथु जोंनि बिसानिफ्राय आरो। दा आं बेखौ बुंनो सानाखै, खिन्थु नोंगौ पार्टिसिपेट हिसाबै रजनि मेडामाबो खालायनो हायो, खिन्थु आर्ट मुभि हिसाबै बेखौ बेलेग एक्सट्रा केटेगरि नायनांगौमोन आरो कमार्सियेल हिसाबै माखासे जोंनि लकेल सिनेमाफोरखौ नायनांगौमोन। दा बिथाङा जाय सिनेमाया नाखि गोबां आसामनि स्टेटनि बाहेरायावहायनो एवार्ड मोनबोखानाय सिनेमा, बे सिनेमाया मा हिसाबै जोंजों कम्पिटिसन नांनो? दा बेनो मथा मथि नांगौबा स्पेसियेल मोनसे जुरि एवार्डनिफ्राय स्पेसियेल एवार्ड होजायोमोन आरो मान सनमान खालामनानै, खिन्थु कम्पिटिसनाव होआलासिनो आं बेखौ नुहुरदोंमोन आरो। बे आंनि साननायसो आरोखि। बे मोनसे थांबाय। दा बाथ्राया जाहैबाय दा आंनि सिनेमा थैसाम 2खौ लानानै आं बुंनो सानदों। दा जायनाखि जोंनि सिनेमायाहाय बे बोसोराव आं नुनायाव आरो बांसिन कालेक्सन जानाय हिसाबै आंनि बाजेटआ 60 लाखसनि बाजेटमोन। दा बे सिनेमाया मथा मथि 98 लाखसो कालेक्सन जानाय जादों आरोखि। दा बे सिनेमाखौहाय जिथुनाखि आं बेलेग केटेगरि आं बेस्ट एक्टर बेस्ट डाइरेक्टर आं बे बेस्ट सिनेमा बेफोरखौ बुंनो थाङा, खिन्थु एक्सन हिसाबै नमिनि हिसाबैबाबो फैनांगौमोन। आंनाबो जाथारदों बे नङा, एवार्डखौ आं मोनथारनांगौ बे नङा, खिन्थु नमिनि हिसाबै फैनांगौमोन। जों एसे आनकमन लेभेलनि जों एक्सन बानायनाय जादोंमोन। दा आं बेयाव सानो माखासे पलिटिक्स सोलिनाय दं आरो आं खोनानो मोनदों जुरि मेम्बारफोरनिफ्राय आं खोनानो मोनदों, बेसेबां सैथो आं खोनानो मोननायसो, खिन्थु आंनि सिनेमाया कपि हिसाबै बे कपि हिसाबै आंनि सिनेमाखौ एवार्ड बा नमिनि होआ होनदों। खिन्थु बाथ्राया बिदि बे नंद्राया जानो हागौ, खिन्थु खोनानो मोननायाव आरो। खिन्थु आं बेखौल' बुंनो सानदों जे जुदि कपि सिनेमाब्ला बेस्ट सिंगार जिथु नमिनेट होदों, बेस्ट मेकआप होदों आरो बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्सननि जिथु नमिनि होदों, बे बोरै फैनो मोनखो? दा बाथ्राया आं खोनानो मोनदों जयन्त नार्जारि बिथांखौ आं डाइरेक्ट बुंखायो, जेथियानाखि आंनि मुभिया रिलिज जादोंमोन अब्ला सानसोराङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदोंमोन, बेयावनो आंनि सिनेमाखौ बियो इनसाल्ट खालायखादों आरो जयन्त नार्जारियाबो। अब्ला बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो? दा गावनिनो मोननै मोनथाम सिनेमा दं जिथु बे एक्टिभ हिसाबै बे बोसोरनि बा थांनाय बोसोरनि सिनेमायाव। दा बे सिनेमायावबो थानाय हिसाबै एक्टिभ माने जिथु प्रेजेन्ट जिथु आर्टिस्ट हिसाबै बिथाङा जुरि बर्डआव थानो मोनामोन आंनि नुनायाव आरो। मालाया मा सानो, खिन्थु आं बेखौ मोजां मोनाखै। जेब्लानाखि आं बेखौनो आंनो बेनो लास्ट आं माने बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि आं एवार्ड फांसनाव आंनि मुभिखौ आंनो बेनो लास्ट आरो। नेक्स्ट बाराव आं आंनि सिनेमा जेसेबां ओंखारदोंबाबो आं हरा आरोखि। बे आंनि जिथुनाखि जयन्त नार्जारिया बे जुरि मेम्बाराव थागोन अब्लासिम आं हरा। आंजों मा पार्सनेल दुश्मन दं गैया, आंहा बेखौ जेबो गैया, आं बेजों पार्सनेल जेबो दुश्मन गैया। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जिथियानाखि रिलिज जानाय समावनो बे आंनो मोनसे कमेन्ट होदोंमोन, बे नेगेटिभ पइन्ट कमेन्टखौ आरोखि। दिनै आंनि सिनेमाया कपि जादों, खिन्थु हलिउद बलिउडफ्राबो बिराद कपि खालायो, खिन्थु बिथांमोनहाबो दिनै बेबायदिनो सोलिदों। जानो हागौ आंनि स्ट'रि बायदिसिनाफ्रा कपि जानो हागौ, खिन्थु एक्टिं बायदिसिनाथ' कपि नङा, एक्सनाथ' कपि नङा ना। दिनै रायजोफ्रा हाजार हाजार रायजोफ्रानो आंनि सिनेमाखौ नायदों। दा आं बेलेग केटेगरिखौ बुंनो थाङा, आंनि एक्सनखौ माने जोंनि आसामनि बा अल आसाम बा अल बड' जोंनि जेसेबां बर'फ्रानो आंनि सिनेमाखौ अनसायदों, बे हिसाबै आंनि सिनेमायाबो कालेक्सन जादों। जिथुनाखि 60 लाख बाजेटनि सिनेमाया 98 लाख दासिम। माने कालेक्सन जाना दं आरोखि। ओंखायनो आं बेखौ बारा मोजां मोनाखै आरो बिथाङा जुरि मेम्बाराव थानायखौ आं मोजां मोनाखै। जेब्लासिम माने बे जुरि मेम्बाराव थागोन बिथां जयन्त नार्जारिया, अब्लासिम आं सिनेमाखौ आङो बिसानो आङो एवार्ड फांसनाव हराबो। खिन्थु बेनो आं बिसानि सार्टिफिकेटखौ लागोन, आं बिसाखौ फोथायो। खिन्थु माखासे जोंनि जुरि मेम्बारफोरा पलिटिक्सखौ आं नुनो मोनदों। बयबो बिथांमोनानो गोबां जोंनि आर्टिस्ट बा जोंनि प्रडिउसार डाइरेक्टरफ्राबो गोबां रायलायदों, दिनै बुंनो हायियावसो बुङाखै, आं दिनै फकासाव बुंदों। बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा मोनगोन होनना सानदों, खिन्थु लिगेलि थांनांगौ बे आरोखि। ओंखायनो बिथाङा आंनि सिनेमाखौ कपि सपि नाया होनदों, नाया होनदोंब्ला जेबो नङामोन, एलाव होनाङोमोन, आंनिफ्राय फैसाबो लानाङामोन। एवार्ड फांसननि नामाव जोङो जिथुनाखि सार्टिफिकेटनि नामाव जोङो 3000 खरै हिसाबै हरो हिसाबै, मानो होनब्ला गोनांथि जायोब्लाथ' जोङो बिसानि जों सार्टिफिकेटखौ लानो गोनां गैखायामोन। मानो होनब्ला जों बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै आङो दिनै सिनेमा हलावबो सोलिनो हाखाया। अब्लाबो जोंहा मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय लकेल हिसाबै बिसानि जोंहा नेमखान्थि लानाय हिसाबै जोङो मा सार्टिफिकेटखौ लानो गोनां हिसाबै जोंबो लायो, सनमान खालायो जों बिसानि, जोंबो सासे आर्टिस्ट, जोंबो माने बिसानिनि मोनसे फेमिलि हिसाबै। खिन्थु जों बे बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै जोङो सिनेमा हलावबो जों देखायनो मोनखाया, जोङो सेन्सर बर्डनि सार्टिफिकेटखौ लाखानांगौ। अब्लाबो जों नेग्लेक्ट खालाया बिसाखौ, बिसाया थांना थानांगौ जेब्लाबो, नैबेखौ जों लुबैयो।